खुलुमबाय फुंनि गोजोननाय बयनोबो हरबाय दिनै रमान्टिक सिन कम्पानि चेनेला मोनसे सर्ट भिडिअ नङाब्ला कमेडि भिडिअ लाबोनो फैयाखै दिनै मोनसे दुखुनांथाव भिडिअसो लानानै फैदों दिनैहाय चिरां डिस्ट्रिक्ट सान्थिपुर आउटपस्टनि सिङाव थानाय पाथालसाना गामियाव मोनसे दुखुनांथाव मोनसे जाथाय जादों बे जाथाया दिनै हालामाव आरो गोबां जोंनि समाजाव मोनसे गिख्रंथाव थासारि दिनै लाबोदों दिनै सोमजिदों दा बे जाथायनि बागै आं नोंथांमोननो गासैखौबो गामिनि गावबुरा बेजों लोगोसे न'खरनिफ्राय जोङो मिथिनानै लानि बिदिब्ला फैयो जोङो सोंनानै लानि आंनि बिगुमै बालाव नार्जारि रुंसारि जानाय बेनि बैसोआ 47 जाबायमोन दिनैसिमाव खारना माने आंबो मोनसे जायगायाव थांदोंमोन दिनैफ्राव 12थायाव बे खोथाखौ खोनानाय लोगो लोगो आङो बिगुमैखौ नायनो फैदों निस्सय नंगौ आं नायफैनानै जेनोखि आंनि बिगुमैनि गोदोनायाव आं नायदों मानोना गासिबो सेरथेनाय सिन दंमोन आरो दुरुंजों बोनाय सिन दंमोन नाथाय बेफोरखौ गासिबखौबो नुनानै आङो जोबोद दुखु मोनदों जे जायगायाव बोसोर बोसोर बे हालामाव संसार जाबोबाय रायजो राजाफ्रा नाथाय दिनैसिम बेफोरबायदि जाथाया जाफेराखैमोन नाथाय बे जाथायखौ दिनै जेनोखि जाथावै जाथाय बे जाथायखौ जानायखौ नुनानै आंनि गोसोआबो जोबोद गाबखांदों आरो दुखु मोनदों जाहाथे जेनोखि जोंनो न्याय नांगौ जाहाथे जायनाखि दायनिगिरि मानसिफोरखौ आंनि बिगुमाया बुंथिलांदोंमोन जाहाथे बे दायनिगिरिफोरखौ जाहाथे पुलिस प्रशासननिफ्राय जाहाथे मोजाङै मोजां थार बिजिरनायखौ बिजिरनानै जाहाथे दिन्थिनानै होयो आंनि बुंनांगौआ एसेनोसै मानव गेदेर बिथां रुंसारि जानाय बालाव नार्जारि बिथाङा मैया फैगौ लोखि फुजानि लोब्बा लानानै गामिनि खेराइ फोरबोआव सान्थिपुराव आन्सलिक खेराइयाव बन हैनो थांदोंमोन उनाव फैफिननायाव गावसोर बोरै बोरै जाबोखो आंबो नुनाय जायाखै बिथांखौ जों गैफायामोन जौ लोंनायाव आरो आं जौ गोरान गिसि लोंखाया दा बिथाङा आरो गामिनि गेना आखुनि मानसि नङामोन मोजाङानोमोन दा बिथांनि जिहेतु रुंसारि जानाय आं गामिनि जानानै जोबोद दुखु मोननाय थादों बिथाङा आरो गामिनि सासे हालमाजिबोमोन गामि लिंथुमगिरिमोन रायजोजोंनो दोनजानाय नाथाय देग्लाय बिथाङा बारग'बायमोन दिनै आरो बेफोर घटनाया मानो बेबायदि जानो मोनखो दा जाय मानसिया रुंसारि जादोंमोन बिथाङा लामा सामा सोरनिबा बुंबोदोंनो आंखौ बुनाय गोदोना सेरथेनायनि मुंखौ बुंदों फारियैनो राजु आरो सासेया सावख्ला सम्बित बिथांखौनो सेकेन्ड जाराबो होननाय जायो दा बिथांमोना सैथोना असैथो बिथांनि गोदोनाखौ सेरथेनाया आंबो नुनाय जायाखै आं बेनिखायनो बिथांनि रुंसारि जानायनि गासै थंखौ बुंनो हानाय नङा मानोना आङो नुयोब्लासो बुंनो हागौमोन दा आं बेखिनिखौनो मिथिहोनाय जाबाय जोङो सान्थिपुर BCDC सिङाव थानाय पाथालसाना गामि जोङो बेहाय माने गोबां एसे गोबाव रायजो जाबाय दा जोङो हादान हिसाबै माने जोङो मिलिजुलि रायजो जालायदोंमोन दा जोङो माने जे माने आदा बालाव बिथाङा माने बे खाथि ओनसोलनि जायगानि मानसिखामोन दा बिथाङाखौ नुनायाव जोङो जेबो गाज्रि नुवाखैमोन दा जोङो माने मैया माने खेराइ फोरबो सान्थिपुर आन्सलिक बाथौ खेराइ फोरबोआव माने बन हैनांगौ होनायखाय हैदोंमोन दा बन हैनायाव रायजोयैनो हैदोंमोन दा बनखौ हैनाय समावहाय जोङो होखांनायनि उनावहाय फोरसा फोरसि रायजोफ्रा बयबो माने फैलायनानै सोरबा जौ दखानाव हाबबाय सोरबा जौ लोङाखिसै ओरैनो फैबाय दा बे समाव माने सोर सोर लोंबोखो जों बेखौ मिथिजोबला दा बे लोंनाय समाव माने जोंनि रायजोफ्राबो गोबाङैनो दंमोन दा गोबाङैनो दंब्लाबो माने मा जालायखो लामा ससेयाव माने बुजिस्लाबनो हायाखिसै दा बिथाङा माने न'आव फैनानै लामा ससेयाव माने माखासे मानसिफोरखौ लोगो मोनबोदोंमोन आरो बिसोरनि सिगाङाव बुंदों माने आंखौ ओरैबायदि आक्रमन खालामबाय गोदोना सिरबाय दा बे गोदोना सिरग्रा मानसिफ्रा माने नाम फोरमायदों बिसोरखौ फारियै माने सावख्ला आरो राजु आरो जारा सेकेन्ड होननानै बुंदों दा बिथांमोना नङा होननानै बुंदों दा जोङो माने
बे बिथां माने थैग्राया आदा बालाव नार्जारिया बुंनायखाय जोङो माने सन्देह खालामदों बिथांमोनानो नङाबा सोर मावनो दा बेखिनियाव जोङो बुंनानै सानसुफुर बाजारनिफ्राय फैबाय थानायाव जोङो 6टा बायदि जाखादों ओमफ्राय बे समाव जोङो टर्च सेरना फैबाय थानायाव जों साब्रै फैदों साब्रैबो जोङो नुजोबखादों जोंखौ ओइ जारौमोन ओरैहाय टर्च सेरहरलाय आङो लामा आन्दायबाय होननानै बुंनायखाय टर्च सेरनानै नायबा जोंनि बिहावसो आरो आङो बिनिनो बिहामजो देरसिन ओमफ्राय आङो सान्दों माथो आफानि रावसो नायहैबा आफासोमार ओमफ्राय आङो साइकेलखौ बोखोना होनानै आफाखौ लेंबोबाय ओमफ्राय सोर बेबायदि खालामखो होननानै आङो सोंबाय आंनि लोगोआनो आंखौ बेबायदि गोदोना सेरथेबाय आरो बिसोरो खारबाय होननानै बुंदों ओमफ्राय जोङो गोदोनायाव नायबाय सिन नुदों जोङो आसुगुर हाबनाय बुरख्लाबनाय सेरथेनाय बेयो सिनना दंजोबोमोन मानि थाखाय बेबायदि खालामदों जोङो मिथिया मानि गोदोनिफ्रायनो जोंबो जाबोखानायखा मिथिबोखानायखा बेबायदि आखुथाय गाज्रि आखुथायनि मानसि नङामोन गामिनाबो रायजो राजायाबो मिथिजोबखायो गोदोनिफ्रायनो जाबोनाय मानसिफ्रा माबायदि रोखोम मानसि होननानै मानो बेबायदि खालामनो मोननांगौमोन आंनि बिहावखौलाय मा दायनि थाखाय साजा होनांगौमोन नाथाय बेखौ जोङो पुलिसनि आखायाव गोख्रों साजा लागोन बेखौ जिउ जोबजासे बेखौ जेलाव दोननो थाखाय खावलायो आरो पुलिसा बेखौ थाबैनो हमनानै आखायाव लानांगोन बेखौनो आङो खावलायबाय आं बे दुरुंजोंनो बे दुरुङानो आंखौ लांसिगोन बुरि होनदों आंना बोराया बिदिल' बुंफैदों औ बेनिफ्राय नोंजों रायज्लायनाय बेसे उनाव जों थैया जिउ हगारा 10ता जाबायमोनदां फिसाफ्रानो लोगो मोनफैजोबदों लोगोफोर दिनै दुखुनांथाव भिडिअ'आ बेखिनियानो दिनैहाय दायनिगिरिखौ पुलिस प्रशासना मा खालामो बेखौ समाजसो मिथिहोसिगोन लोगोफोर भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामो दाबाव आरो बेखौ गोबां लोगोफोरनि शेयार खालाम जाहाथे जोंनि समाजाव बा जोंनि बर'फोरनि गेजेराव बेबायदि गावजों गाव बुथारलायनाय सिथारलायनाय जोंनो बेबायदि गाज्रि जाथाया आरो फिन जाफिनैनि थाखाय बे भिडिअ'खौ बयनिसिमबो शेयार खालामना होनो गुरै खावलायहरनाय जाबाय